गासैबो रायजो राजाफोरनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आं गिबियावनो जासिहरबाय। रायजोफ्रा आखाइ खबनाय आरो एसे रंजानाया सिरि जादों। थिगैनो दंना रायजोफोर? थिगैनो दङथ'? जय बिटिआरनि! जय बिटिआरनि! हे जोंनि हालामनि बर' रायजो राजाफोर, जोंनि हालामनि बर' फिसा फिसौफोर, जोंनि हालामनि बर' रायजो राजाफोर, रंजादे बयबो रंजादे, मोसादे मोसादे बयबो मोसादे, बर' फरायसा आफादनि बिनि सागानजों 24 जानुवारि 2020 मायथाइयाव आरोबाव फैबावबाय जोंनि हालामनि बर' रायजो राजाफोर, जोंनि हालामनि बर' फिसा फिसौफोर,
मुंदांखा खनगिरि गसाइ दैमारिनिसिम साबायखर बावहरनाय जाबाय। दानि मेथाइ खनगिरि बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा खनगिरि मेनका बसुमतारीनि गाराङाव दोंसे मेथाइ बिथांमोननि उनावनो मेथाइ खनगोन। आरोबाव सासे मुंदांखा रेडिअ खनगिरि बुदां बुरला ब्रह्मआ दानि मेनका बसुमतारी गसाइ दैमारिनि पिछনে আমি আপনারা ঘুরেছি বিশিষ্ট কণ্ঠশিল্পী মেনকা বসুমতাৰীৰ কণ্ঠত এটি বৰগীত। ইয়াৰ পিছত গীত পৰিৱেশন কৰিব আন এজন অনাৰা শিল্পী বুদাং বুৰলা ব্ৰহ্ম। Angin orang itu belum naik kono, bawa kena halaban, tak ada kondisi. Kamu
दोंसे मिलौदो बर' मेथाइ खोनासंहोनानै जोंखौ गोजोन होनायनि थाखाय मेनका बसुमतारी गोजोननाय थाबाय मेथाइ खनगिरि हानजानिफ्राय मेथाइ खननानै होलांनायनि थाखाय। दानिया उदां बड'फोराव गिबियावनो बर'नि मिजिं लानानै जाय जोहोलावजोफ्रा गाव गावनि जिउखौ बावलांनांबाय बै मुंख्लंफोरखौ आं खुलुमहरबाय। बिथांमोनहा दा बिथांमोननि जिउआ मा अबस्थायाव दङ मिथिया, थेवबो खुलुमहरबाय आरो इसोरा बिसोरखौ सोलो रायजोआव आलो गोजोनै दोनबाय थानांगौनो हांख्रायग्रोनाय जायोमोन। दा बिनि उनाव जोंनि जौसां जिरायनाय गासै आलासिफोर ओमफ्राय आंगोनिबो आंगो रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बे सेथि बिटिआर एकर्ड बेखौ बे एकर्डआव रंजानो थाखाय नुजाफैनाय गासै मानगोनां आंनि आंगो रायजो राजाफोरनो दा रायजोफोर उदां बुंबाय थाबाय। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायनि फिथाइ दङमोन। गोथाव खननो रोंला उदां बुंबा खेमा बिखानाय जाहैबाय आरोखि। माने आं गोजाम जाबाय उदां बुंबा सोबखोन्दा खुसेर बायदि जाबाय गोदै गैया। बेखायनो रायजोफोर खननायाव साननांबाय खेमा आं सानो बिटिआर एकर्डआ बे बिटिआर होननाय बाक्सुआ खालि नङा, बे बाक्सु सिङाव गोबां जिनिस दं, ओंखायनो रंजानो होननानै आं फैदों आरो। जय जवान जय जवान जय जवान हारिनि दावहायाव जोङो देरहाबाय। नांनायनि फिथाइखौ जोङो मोनमारबा, नांनायनि फिथाइखौ जोङो मोनमारबा।
जौस्राङाव गाखोफैनाय लोगो लोगो बयबो रायजो राजाफोरखौ दान्दिसे गसंनानै बिथांखौ मान होनो थाखाय जों गुरैयै खावलायहरनाय जाबाय। শ্রদ্ধেয় কবি রাইজ, আজ আমার মূল কার্যসূচি মুখ্য অতিথি ভারতের গৃহমন্ত্রী মাননীয় অমিত শাহ।